जतन न खुलुमखा आं तिनी कक साना मुसुं माने हिंगाय के रेप नतयै जों नुगुइ दङ जे गोबांमा निउस रग नुगुइ दङ जे रेप ओङै न दङ स्पेशली इंडिया वो तो जों साइमानो न जे बरै रंग बगे बसु अनसेफ तब जों चिनि हास्ते त्रिपुरा फानसे ओमति हाई न्यूज जों डेली हाई से खनावै दंसु बेलायनो किरमा संसा बेलायनो वानामा संसा कक रक जों रेप नि कोनो नायखाय के रेप गोबांमा बरक न ओपिनियन रो जे बिनि नो चायानाता बरैनि नो चायानाता बमते हाइके रि कानचुम कां कानो बनो उको खलाइकनाता हमते अमते हाइके जों सानानि कलाइ सासा किन्तु जों नाय खायके रेप नि कुनो जस्टिफिकेशन करे रेप खलाइमानि नि पिछने कुनो अमते हाइनि कारण सिकरे हने आंखमा जंग तांगै हमान लानायदि रेप खाइनायनि मेंटालिटी ब जेस जागापनो जेस सिचुएशन फन्स ब रेप खलाइनाय तांगै हिमालय नायदि चराय बसा बसा तांगै रेप खलाइ जाक दं कायके जों रिसेंटली से कायसा न्यूज नो जे कोविड-19 नि जे तनिमानि जागावो मासा 14 इयर्स नि बरै न आरो नि नो कायसा पेशेंट रेप खायका सो ओ बरै नि कानमंग चानमंग तो आमनो तो जों नाय जों बाहायके जस्टिफाई खलाइनाय जे ब बिनि रिनि बागै न बनो रेप खलाइ जागुन सो दिस इज नॉट अ जस्टिफिकेशन ताउ जों बाक्सा जदिनो जों अमतिखे वानसुगो जे रेप ताबुगनि माने मॉडर्न इश्यूज सिंके अमतिया रेप आगी नो सिमिंग नो अंगै फाइमानि जखन जों हिस्ट्री न किसा नायखायके जों नगो जे राजा रक बरंनि डोमिनेंस जदिनो कायसा बैटल फाइट खलाइकायके कायसा राजा बायते कायसा राजा के जे चेमनाय राजा जे चेमनाय नि राज्य ग्रेदा बरनि आरोनि बरै हिंदी आरोनि चराय हिंदी बरं न बरक रेप खलायो मर्डर खलायो बा बरं न स्लेव नि बागै तलां थांगो सो रेप नि रूट्स तामो रेप नि रूट्स खागे डोमिनेंस फुनुगनानि डोमिनेंस माने आंकप्लाय हनै फुनुगनानि चिनर सोसाइटी ओ चलारक तामो प्रूफ खलायनानै जे रेप खलायने बर प्रूफ खलायनानै जे बर फान गोनां अरे बोदानो पातारी आं तंते बोदे ते मसा चला बायाति खें तंती ए आमोसे यारं खाचिने रेप नि बागे जे रेप खलायने रंगनि मेंटालिटी एमन के इगोइस्टिक मेल शोविनिज्म जे हममानि माने जे आं से कप्लाय आनि साय बाहायके बरैततै बा ब आतिखे आं तंती था बरैततै बा ब बाहायके सारिगो ते मसा चला बायके अंखरती ए अमुसि को सो ओ मेंटालिटी नो से चेंज खलायना नां जों जखन ताबुंनि सेंचुरी ओ इक्वालिटी नि कक साइ दङ जों जखन बरै चला एक पराव बो एक जों नुगै दङ जे जतो फील्ड से बरै रक दङ पुलिस हन्दी फोर्स हन्दी नेवी हन्दी पाइलट हन्दी आर्मी हन्दी सो तांगै और जागा फना ताबु फना जों इगो अमतेखे इगोइस्टिक आं खलायमानो आं तरिमानो अमते हायगे तलाई को अंगलाय तंगलायखो ते गायसा आं सानामो जमानि हिंगायके बरै रक sometimes women can be the enemy of a woman बरै रक बरैनि enemy शत्रु अंगै मानो असे अंगो बाहायके माले बरै रक सनायदि बरं बुखुको से नों खनागकनाय जे आते नों नाता सारिगो फिलिक के बनो नुक्ता आते रखने के बरै रकनि कक साव चला रकनि से बरै रक सिते बो अमते हाय कक रक साव सो अमते हाय कक रक न जों सायावै रेप विक्टिम नि बिनि जे स्टोरी न जों खनाना नांगो तांके रेप के बनि बागै प्लेजेंट या रेप जतनि बागै न पेनफुल इवन जों कक साया हायपन मैरिटल रेप ब रेप न हनजागो बरै कायजा जाक फानो ब मुजुंया तै चला बनो जबरदस्ती के खलाइकायके आमनो ब जों रेप न हनो दैट इज नोन एज मैरिटल रेप सो आमो जतो एनी टाइम नों बरैनि फिजिकल को खलायनो थाखाय नों बिनि कंसेंट नांलाय ब हनै हिमपुरसे नों आगकनानि हाया दबा सो बरै विक्टिम रंनो जों खनाना नांगो बरंनो एंड रेप शुड नेवर बी लाफ्ड एट जों रेप न तै जोक्स खलायनानि से अंया सो दिस इज अनएथिकल वी शुड नेवर मेक जोक्स अबाउट रेप्स एंड जे रेप विक्टिम न बो जों बरक बाय बाक्साखे अंगैखे बरक जाहाते ब्रेव खायके पुलिस ओ थांगैखे कंप्लेन खलायनानि जों आमनो आमनो नायना नांगो जे एवरी रेप शुड बी informed to the police जतो रेप नो पुलिस न थांगैखे कंप्लेन खलायनानि के बो जाते लाचिवै किरिवै थांगैखे पुलिस न साया आते हाय अंया जाते जों बरै रक चला रक बो
there are many men who are supporting the women in every steps. So chung amono butai ke chung nailena nango je rape victim rok by chung baksa ke bachawi borok no justice manrodani. They ang asak the expert ya asaga nang ani sana ni je tongmani no mathak sinai.